दिनै 19 जुलाइ खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, आसाम सोरखारा बिटिआरनि थाखाय अनसुंथाइ फोसावदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मैया आसाम सोरखारनि केबिनेट जथुमायाव गोबां गोनां थिरांथाफोर लायो। बे गोबां थिरांथाफोरनि गेजेराव बिटिआरनि थाखायबो मोनसे थिरांथा लानाय जादों। आसाम सोरखारा बिटिआरनि जौगाखांनायनि थाखाय बोसोराव 800 कौटि रांनि अनसुंथाइ होयो। बे 800 कौटिनि सेथि किस्ति हिसाबै मैयानि केबिनेट जथुमायाव 401.50 कौटि रांनि अनसुंथाइखौ बिटिआरनो हरनो फोसावो। नैथियाव, बिटिआरआव जानो गोनां डुरान्ड कापनि जोलुर टुर्नामेन्टआव भारतनि हादरगिरिखौ हांख्रायनानै लाइजाम गथायदों। रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया मैया भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ राष्ट्रपति भवनाव लोगो हमनानै फैगौ 21 आगस्ट 2024 मायथाइनि क'क्राझारनि साई स्टेडियामाव जानो गोनां डुरान्ड कापनि जोबथा जोलुर टुर्नामेन्टआव बाहागो लानो थाखाय बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि जानानै हांख्रायनाय लाइजाम गथायदों। थामथियाव, भारतनि रेल बिफाना जिउ खहा जानायनि नखरनो आरो जोखोम जानायफोरनो खहा सुफुंनो थाखाय रां होनो फोसावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया उत्तर प्रदेशनि गोन्डायाव डिब्रुगड़ चन्डीगढ़ एक्सप्रेस रेलनि गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। बे ट्रेनाव आसामनि दावबायारिफोरा गासै 36 दंमोन आरो बिसोरनि सासेनियावबो जेबो खहा जायाखै होननानै रेल बिफाना मिथिहोदों। बे ट्रेननि जाब्रबथायाव 2 दावबायारिनि जिउ खहा आरो 6 दावबायारिफोरा जोखोम जादों होननानै रेलवे बिफानजों लोगोसे गन्डा जिल्लानि पुलिस सामलायगिरिया मावख'आरि महरै मिथिहोदों। 6 दावबायारि जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो एसेल' जोखोम जानायफोरखौ गन्डानि सीएचसीआव गिबि फाहामथाय होनानै थांनो होनाय जादों। भारतारि रेल बिफाना 2 दावबायारि थैनायनि नखरनो 10 लाख रां अनसुंथाइ हरनो फोसावदों आरो गोब्राब जोखोम जानानै फाहामसालियाव एडमिट जानानै थानायफोरनो 2.5 लाख आरो एसेल' जोखोम जानायफोरनो 50,000 रांनि अनसुंथाइ फोसावदों। रेलनि जाब्रबथायखौ नायबिजिरनो थाखाय भारतारि रेलवे बिफाना मोनसे गोजौ थाखोनि आफाद दादों। ब्रैथियाव, उदालगुरि जिल्ला सस्त्र बिजिरगिरिनि बिजिरसालिया मैया आरोबाव सासे दायनिगिरिखौ थैजासिम जेल जानायनि साजा फोसावो। उदालगुरि जिल्ला सस्त्र बिजिरगिरिनि बिजिरसालिया मैया सानु पाहारियाखौ मानसि बुथारनायनि दायाव 20,000 रां जुरिमाना फोनांनानै थैजासिम जेल जानायनि साजा फोसावो। मख'नो गोनांदि बे जाथाया 2022 मायथाइनि 4 मार्च खालारखालि उदालगुरि जिल्ला पानेरि थानानि सिङाव थानाय 1 नं गरुवाझाराव जादोंमोन। बे जाथायाव बुथारजानायनि हिन्जावा पानेरि थानायाव एजाहार होयो। बे एजाहारनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ 12/22 आव भारतारि साजा आयेननि धारा 302 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामो आरो दायनिगिरिखौ खायो। बेनि उनाव गसरखौ उदालगुरि जिल्ला सस्त्र बिजिरगिरि बिजिरसालियाव 17/22 आव रेबथुमनाय जादोंमोन आरो हियारिं बिखान्थिखौ सोलिहोबाय थादोंमोन। गोबां हियारिंनि जोबथायाव एनएस देउरि बिजिरसालिया दिनै बुथारगिरि सनु पाहारियाखौ 20,000 रां जरिमाना फोनांनानै थैजासिम जेल जानायनि साजा फोसावो। बाथियाव, दिल्लीयाव गुबुन मोनसे किडनि रेकेटखौ हमदों। बे गेंआ मोनबा रायजोआव गोसारनानै दं। दिल्ली पुलिसआ दिनै आरोबाव मोनसे गिदिर किडनि गेंखौ हमदांनो हादों। बे किडनि फानग्रा हान्जाया गोबां रायजोफोराव गोसारनानै दं। बे किडनि फाननाय जाथाया 8 सुबुंफोरखौ दिल्लीयाव पुलिसआ खानो हादों। दिल्ली पुलिसनि मोनसे क्राइम ब्रान्च हान्जाया सप्तासेनि अपारेशनाव बिसोरखौ हमनो हादों होननानै पुलिसनि मावख'गिरिया मिथिहोदों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।